दा जोङो गोरलैजों ओंखारलांगासिनो दङ मेन लामाखौ मोनहैथ'वाखै बड'लेण्ड भवना एसे सिङावसो नालाय हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आरो गुबुन मोनसे भिडिअ बरायलायबाय सिगांनि भिडिअखौ नायदोंनाखै आपल'ड होनायखौ आङो होनानै आरो बेवहाय लास्टआव बुंदोंमोन ना आङो दाहाय बड'लेण्ड भवनखौ दिन्थिगोन होननानै खोथाया मा जाहैबाय माने उन्दुना थाबाय उन्दुलांनानै ओमफ्राय दा सिखारबाय सिखारनानै ओमफ्राय गारि मेरला जाबाय ओमफ्राय मानसिफोर होंगो दोंगो बेखायनो गाबोन फुङाव बानायनोसै ओमफ्राय दा बड'लेण्ड भवननिफ्राय ओंखारबोबाय जोङो सानैजों नै ओमफ्राय सासे लोगो दंबावो बेखौ लानानै जोङो गरसुगाव थांगोन मानो होनबा हटेल सटेल गैयाना ओंखाम जानो थाखाय दा सासे जोंनि BKWCनिनो चेयारमेन बिथांनाव जाबाय थायो जोङो ओमफ्राय दायो जोङो बाजार खालामनानै लाबोना फैनोसै ओंखारबोबाय रुमनिफ्राय बेखायनो एसे नोंथांमोननो दिन्थिबावनो सानबाय गाबोन दिन्थिनोसै गाबोन बड'लेण्ड भवनखौ दिन्थिगोन मोजांनो नायलांदो लामाखौ एसे दायो जोङो मेन लामा सफैबाय नै ओमफ्राय दा जोङो लेफ्ट साइडआव थांसै आरो गारिफ्रा खालि जाहांजोब्बाय एसे दायो नै दहाय फुङाव होंगो दोंगोथारमोन दा एसे खालि जाबाय जाजोब्बाय नै गुवाहाटियावबो जोंनासो जोंना गामिनिफ्रासो थालाबायो साफा सानै मानसि नुगोन आरो नै बेसेबां बार फैयो आङो बेबायदि खालि खालि मोजाङै सालायनो मोना दिनैबा हले बरियाथार गुवाहाटियाव सालायनाय बायदि माबा गामियाव सालायनाय बायदिसो मोनलाबायदों ओइलै रेड सिगनेल जानांलायबाय नै मा जाखो बेलाय बेसेबां जाखो मा बाइकफ्रालायनाय मोजाङै सिनायानो दायो जों नैजा थांगोन राइट साइडआव बेसेबां जाखो ना हरगासिनो दं सिनायानो फारसेथिंना बाइक बानायसो माने नैबे लामा लामा बेरायग्राफ्रा जगिं खालामनाय नामैनो ओंखारो आरो ना ओरैनोथ' बेरायनो मोना नालाय जगिं खालामदों होननायनि हाफपेन्ट खान्दा गानसिगोन जुथा गानसिगोन बेरायफ्लाबाय थासिगोन आंथ' बिदि सानो ओरैनो ओंखारबाथ' बुजागोन नालाय नङा बुंलाय नोंसोरनो ओरैनो माने माबानि थाखाय लामायाव थाबायखानो थाखाय न' सिङाव थाहैथाय बर जायो खोमा ओंखायनो माने टाइम जास्लाबैयावनो हाफपेन्ट खान्दा गानसिगोन जुथा गानसिगोन ओंखारसिगोन आरो ना दे गामियाव थांबा जोङो बिदिनो बानायनांसिगोन बाबु पुलिसफ्रा जोंना गामिनिया मिथिथाराना आङो लामा बिराद आन्दायो गुवाहाटियाव नैबे खालि नैबाव नुदोंना इउनिभार्सेल जिम बेखौ गोसोआव लायो आरो ना ओमफ्राय नै सुरजमुखि पथ नैबे लेफ्ट साइडनो आरो बे जिमखौ गोसोआव थानायखायसो बेखौ आं गोसोआव दं आरो ना नङाबा आन्दायथारगौमोन आङो दायो सफैबाय ओमफ्राय नेगासिनो दं सासेखौ बेखौ लांफानोसै नङाबा जों आन्दायलाबायगोन ना थांबाय मारै बायदि মই যে সময় নাপাই যে কোনফালে কোনফালে এইটোৱে নহয় জানো গৰচুক গৰচুক হয় নহয়তো বিহাৰবাৰী আউটপোষ্ট নেকি তুই চিনি নাপা তুই চিনি নাহানে আছিলি Maman sulit Siapa dengar? Radina dan sakit tu. Aji Dino dan Saji menodrak. Tini bara isi tu. Tini bara hil. Kau pindah anda biar nani ni. Mesti kamu yang pindah. Baik bapa. Oh, मैं सब्जी बाजार kurba jaya saya bita lagi. Sekali mungkin. Corona bimari langkah apa? Halo. Corona selalu marteng deh. Corona besinan sih deh. Guru Hoza Stadium. Nato Corona tenggelam nalai. Soalnya aja paling bersih. Ventilation ada. Aji है ना? Itu na ventilation ada habis kan bersih dari sosial. ISBT bus stand भी है
Sini nala deh. Karena naik dengan sini nala. Oh, Mister. Dayo जोङो गरसुकनिफ्राय राइट साइडआव हाबबाय एसे बर' गामि मेरला दङ नो एसे नायनोसै आं बारा बेरायाखै बेरायनाया सिगांथ' थांबाय खोमा एसे फैनाय नांदों आरो लामाखौ अब्लाबो एसे दिन्थिनोसै आंबो नायनोसै iya Madi buatin Madi itu ya kan diksu ini kota Madi sini oke. Ini tuh buru kan? Itu lah. Buru kau belas 11. Itu kontrasan tuh naik kompresor ini masuk jadi tamat oleh sih. দোকানও খোলা আছে দেখছেন না নাই দোকান থাকে তো সব খোলাই আছে দোকান বড় না বড়ই ভালো বন্ধ সন্ধ নামানে নাকি আবার তার পুরো বাজার মাগির সবজি বাজার আগো টামাকে আছে নাকি হাটাই বেটছে খালি খালি yang galangan na harus berjam jauh gari kan ada tuh jam এই এইখিনিতে ঘুরে মানে লরাটো যে বই আছে তাতে ঘুরো আগল থাংদে উনসি লাফিনদে বাস गारि नाजानि के पुरा क्या নালাগে নিব নালাগে हाजो गाखगासिनो जोङो दायो मैगं लायनो बाजार खालामनो थाखाय आहा बाथौ मन्दिरबावसो बियो मालाय नै बेयाव लिरनाय दं मोले मोले नुला बाथौ मन्दिर बियो थाबायनो हाला नो गथ'आ खस्थ' नुदोंना नोंसोर सयथि बिदि लामा थायोलै आं सिगां खेबसे फैखांबा फैनायाथ' आदै साजोबोलै वा मोजां नुहुरथारदों नै बेनिफ्राय मजा लागছে ना পাহাড়ের উপর ভাল লাগে উঠিবে गाज्रि मिनिनो ओंखारबाय आं गावखौनो गाव थाबायनो हाथारा बेसेबांबा गोजौ रांखांथार बेयावल' बोरै पुलिस फैनांगौ बेखायनो खुला थानो हायो खोमा गोबाव जानांगोन ना जोंहा नङा होनबा आरो कफि थायो bila Nah, lưng cái chết thằng nào mượt, police đây cũng sum lên con này cái đuôi lưng đó lưng à? हाजोआव गाखोनानै गोलोमलाजोब्बाय मा मोनसे मोजां जायगा नुदों आंबो फैखांखाबाय सिगां होमबाबो बेखौ मा होनो फैयां गाखोगारलां Hanya bawa ente. Kali kamu boleh makin lagi. Dari mana semua tu? Dari mana dengan hasil? Dहाय फैनाया लामाया बेलेगमोन ओमफ्राय दा नै
बेलेगजों फैलायबाय अन्थाइ फिसाबा गिदिर गिदिर ओमफ्राय नै सिं सिंजों लामा बेनिफ्राय जै गोलैख्लाय लांनांगौबाथाय खेबसेनो हारा सारा मोननाय नंखायालै सयथिबो माबायदि जायगालै आंलाय मा जोंनिथिंल' बिदि दं नामा सानदों उनावथ' गुवाहाटियावबो बेबायदिनोलाय लामाया मोजां नंबावासो नै गाज्रिबावसो ओंखारख्लाय गाखोख्लायबो बिदि खालामबाय थानांगौ एबा मोजां प्रेक्टिस जागोन दायो जोङो बाथौ मन्दिरखौ सफैफिनबाय गोजौनिफ्राय ओंखारख्लाय बोफिनबाय जोङो मोजांथार मालाय बाथौ मन्दिरा फिसासाबाबो सान्थि मोनलायबाय एकदम रांखांखौ ओंखारख्लायबोनो हानानै स' लोगोफोर दादामोन ओंखाम ओंख्रि संगासिनो दं नायनोबा देखायनो थाव गरम जाबाय दायो आङो जाखांनानै ओंखारबोबाय ओमफ्राय नै जोंना गारियाबो सिङाव दङ ओमफ्राय बेनिफ्राय थांसै आरो ओरै ओंखारनानै ओरैजाय होलांबाय दायो जों ओंखाम जाखांनानै ओंखारबाय बेनिफ्राय बारा जों थांसै आङो थांगोनसै आरो बिसोर फैयाखै आं गाहायसिम थांगोननानै थाहैनोसै सिङाव बिराद गरमथार ओंखायनो बाहेरायाव ओंखारबोबाय आं नै जोंना गारिया दा थांसै जोङो आंना साबियाव थाखोथाय गारिखौनो खेवनो हायाखै दाबो साबि नागिरनोसै गावबो दङ गोदै र' नागिरगोरनि सिगाङाव हाबनोसै आं सिगाङाव हाबना जिरायग्रा थानोसैलै बिसोरो माला फैयो थाम्फै बिराद दङ माने थाम्फै थानायखायनो ओंखायनो बाहेरायाव बारा थाजाया आं गारि सिङाव फैनानै जिरायना दंगासिनो दङ ओमफ्राय बिसोरखौ नेगासिनो दं बिसोर फैथ'वाखै माने गस्ला इस्ट्रि होगासिनो दङ दिनैनि भिडिअ'आ बोरै बोरै जाखो लोगोफोर मिथिला नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थादो फैनायाव लामायाव लोगो मोनदां मैया बिफाजों बेखायनो रायजायोनो बिमा बिफाजों बेखायनो रायजायोनो गुफुर जेंगेरें नायनो मोजांथार बाजै बिनानावा मैया फैनायाव लामायाव लोगो मोनदां मैया फैनायाव लामायाव लोगो मोनदां आन्दायबाय खिजै लामा आन्दायबायलै जोङो गुगोल मेपआसो लांगासिनो दं नै साइडआव गुगोल मेपआ ओंखारना दङ भिडिअबो खालामजादों जानायथ' नैबेजों राइट देखायदों Take the next right onto Chandan Nagar path, then turn left onto Prasan T path. Oke. Beनिफ्राय ओंखाम जाखांनानै फैबाय दायो जोङो बड'लेण्ड भबनाव सफैफिनबाय बेखौ गाबोन फुङाव दिन्थिनोसै दिनै सानाव दिन्थिनो हायाखिसै नै जोंना रुमा
ओरै मोनसे बे मोनसे ओमफ्राय आं बै खनायाव उन्दुयो आरो ओमफ्राय बै एसि खाथियाव नोंसोर लायदो सार्जारानो थाबबाय गारियाव लायफिननांसिगोनसो बे आंथ' लायखाया दा दिनैनि थाखाय लोगोफोर एसेनोसै गाबोन लोगो मोनसिगोनलाय बाय बाय गुड नाइट